Hello babuman, नोंसोरो मारै दं? नोंसोरो मोजाङैनो दं ने? नै बाबुमोन, नोंसोरो आंनि भिडिअखौ नायोना नाया? नायदो। आं आनि फुजि बादि नङा, गोथाव संनानै जाहोनो रोंग्रा। अनला मोख्रै, नारजि मोख्रै, थास' बिलाइ मोख्रै, एम्बु बेदर, अमा बेदर, आं जेबोखौनो रोंथारा। आरो जोंनिहा मोनखाबो। खालि अमा बेदरबानो मोनो, अमा बेदरबानो। मालाबा जानानै दिन्थिगोन दे आङो। आरो नै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामो दाबाव, नङाला आंनि जानायखौ नुनाय नङा नोंसोरो बाबुमोन। नै नोंसोरो अमा बेदर जायोना जाया? जोंनि बेयाव गोबां अमा बेदर मोनथारो। नोंसोरो जोंनि बेयाव फैयोब्ला आङो नोंसोरनो अमा बेदर जाहोगोन दे। गोबां अमा बेदर मोनथारो। नै बाबुमोन, आं दिनै मोनसे शायरि बुंनायसै दे। शायरिखौथ' आं बुंफिनाखै, होमब्लाबो दिनैहाय बुंनायसै दे, नोंसोरो खोनासंदो। दुगानि थाखाय लावथि, दुष्टुनि थाखाय साजाया थाथारो। नोंसोरो दुगा जानो नाङा दे, नोंसोरो दुष्टुबो जानो नाङा दे। जौ लोंनाया नंखाय गोहो होयो आरो बांद्राय जौ लोंनाया मानसिखौ मुर्ख खालामो। आं शायरिखौ बुंनो रोङा दे, होमब्लाबो दिनै आङो नोंसिनि सिगाङाव बुंबाय दे बाबुमोन। आरो नोंसोरो आंखौ कमेन्ट खालाम, ताकि नोंसिनि कमेन्ट बादि आङो भिडिअखौ मोजां खालामनो हानाय बादि। बाबुमोन, आं नोंसोरनो मोनसे कुइसन सोंनायसै दे, नोंसोरो एन्सारखौ हो। आं एक्टिं खालामगोन आरो नोंसोरो एन्सारखौ होथारनांगोन दे। ओरै माने मा दे? आरो हागोन ना हाया नोंसोरलाय बिनि एन्सारखौ? हायोब्ला कमेन्टाव लिरनानै हरदो, आरो हायाब्ला आङो गाबोननि भिडिअआवहाय खोथानायसै नोंसोर। आरो लास्ट खावलायनाय थाबाय, आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो, आरो बेजों लोगोसे बेल आइकनखौ थुनानै हो। आरो नेक्स्ट भिडिअआ नोंथांनिसिम मिस जायै बादि। आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालाम आरो शेयार खालामो दाबाव। नेक्स्ट भिडिअनि थाखाय नेनानै थादो बयखौबो। बाय बाय। बाबुमोन, मारै दं नोंसोरो? नोंसोरो मोजाङै दं ने? आरो नोंसोर आंनि भिडिअखौ नायोना नाया? नायदो, आं आनि फुजि बादि नङा, गोथाव संनो रोङो। नै बाबुमोन, आं दिनै मोनसे शायरि बुंनायसै दे। नै बाबुमोन, आं दिनै मोनसे शायरि बुंनायसै दे, नोंसोरो खोनासंदो। दुगानि थाखाय लावथि, दुगानि थाखाय लावथि, दुष्टुनि थाखाय साजाया दंथारो। नै नोंसोरो अमा बेदर ना जाया?